Nay लोगोफोर मैगं मैद्रु संनि दिनै मैगं मैद्रु जानि सुनानै लाखाबाय आङो ओमफ्राय दायो संनोसै नै लोगोफोर आं संख्रिबो होबाय संख्रि होना एसे खोबना दोननोसै नै लोगोफोर रबनानै एसेल'सो जाबाय ओमफ्राय दायो बेयाव दै होनोसै आङो संख्रिबो होखाबाय आरो नै लोगोफोर खानाय लोबदोंमोन दिनै ओमफ्राय दाबो माबा हुगारनो मोनाखै आरोना ओंखाम ओंख्रि संबाय थादो धनिया बिलाइ लाना थाङो र' बाथोन जानो पियासबो दोङो खिन्थु पियास मोजां मोना आङो धनियासो लांगोन धनिया बिलाइ बिबार लाजोब्बाय मालाय नै लोगोफोर एसेबांल' मोनदो जागोन दे बाथोन आन्था नै गेसावनो सावबाय आं बानलुखौ नै लोगोफोर ओंखामखौ जानोसै आङो मैद्रु मैगङा मोनबाय ओमफ्राय फालौ बाथोना नै ओमफ्राय सिङाव एवनाय आइया बान्दा कबि आरो आलु जानोसै एसे गुदुं नै लोगोफोर बेटा दांदो माबा खानो फैदो नै मनायाव मनासे खाखाना लाखाबाय जोङो बुफुजोबनासो लादो बेखौ मा होनो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदै जों थिं खालायोनो थिं खालायोना बेटा बेखौ खानो फैदो जों बेटादो आंदो नै जों सानैल' खानो फैदो दायो खानोसै आरो नैथिंबो मोनाबाय सानाय नै मोजां द' बेलेग स्टेमनि फिसा बायदि सानखौ खाथार नुखादों ना दा गिदिर बायदि नुखादो लोगोफोर न'आव लाना फैनानै खाफायबाय थादों आरो ना हारसिंनो खाबाय थादों निला दा बेखौ रुनानै जागोन आरो हारसिं जा बुरजा दंखायोमोन ना दुब्लियाव ओमफ्राय जि उखा मुखा बुफु लाना फैदों आङो ओमफ्राय दायो खाबाय थानोसै थाइसे आरामनो न'आव जनानै खानो टाइमाव रावबो गैया जानो टाइमावसो मानसि ओंखारगोन दा न' सिंफोरनिफ्राय दानि दिनाव रावबो जाला बे थिं खालायखो आंबो जाला फैगोन बोसोरनिफ्राय बेखायनो एबार बोसोराव जाना लाखानोसै आं नाय लोगोफोर बेसेबां ओंखारबाय दासो हाखांबायलै दायो सुनानै रुनोसै नै लोगोफोर रुबाय आङो संख्रिल' होदो आरो ना संख्रि होनानै रुबानो जायो नंदा जाबाय नै लोगोफोर जाबायानो खा मालाय नै